नोंसोर एसे खुदियाफोरनि रोङा होमबा? बे आदैया एसे रोंगौ आं रोङा। आंना गोरलैया लोमजादों नालाय दिन थांबा मोजां जागौमोन। दिनै टाइम गैयालै बाबु टाइम गैया जों गुबुनाव थांथारबावनांगौ खुदियानि थाखायनो जों होथारलांबावगोनसो। लोगो हम माइनावनाव लोगो हम। माइनावनाव आं थांसै माइनाव। फैथारबाय एसे लोंला जागौमोन ना सार? बेदरबो दंमोन सार। नांथ'ला आं जौखौ गाननो थाखाय एसे टाइल होगासिनो दं। बिदिबा लोङाबाथाय माथो खालामबावनो? नांथ'ला दे होमबा सार लोंथ'थारला आं। दे पुलिस थांबाय हामबाय। बे लोंखुग्रा खासोमोन मानसि नाजाथोंसै। थांथोंलै थांथों बेफोरबादि मानसिया थाबाय थाबाय गाज्रि जायो। गारनो नाजादोनो जौखौ। आदामोनखौ मैया टिभियाव नायग्राफ्रा जादु गोरों मन्त्र गोरों होननानै राव रायलायलाबायदोंलै। आयना गिदिराव जा जांखोना जुंखोनि मेचिन गोनाङाव जोंखौ सोना दोनहैदोंब्रा। आरो उनाव मा जाबावदों जोबखांना फैनो गोनां दरजाखौ नागिरना मोनाखिसै फंबाय। आदायाथ' मैया टिभियाव मन्त्र गायबोबाय दिनै आवरायफिनलाय। बेनोथ' जादोंलै जारलाया ओरैबायदि गायदों गायनाया फंबाय नानि गोरान खोनासंदो दे। हे गुरु बेयावनो सोर दङ सोर गैया फाथालाव दङबा फाथालनिया खोनासं अख्राङाव दङब्ला अख्राङा खोनासं मैथोआव दङब्ला मैथोआव खोनासं दालाय बेवहायनो हनै गय गैयैयाव एन्दा फिथाइखौ होनाय जादों दावदै जाग्रानो एमावखौ होनाय जादों दालाय बेयावनो फाल आधा गाजि होनानै नोंखौ खुलुमनाय जाबाय। नैबेयावनो बे गथ'नि उदैनि सानायखौ उदैयावनो खमायनांगौ हान्थुनि बिसिखौ हान्थु खमायनांगौ खर'नि बिसिखौ खर' खमायनांगौ एसे प्रभु ओरैसै आरो। माथो फंबाया दहाय लोगो मोनना फैमारबाय। फैबायमोन आं। दे माइनाव गिलास गंसे लाबोलाय। नांलायलामोन खोमा नङा इसे ला फैथारबाय। लोंखायामोन आङो। लोंखायाबा जेबो नंला दे लाबोनाया लोङानो थाथोंसै। नाङा लोंलाया। दे होमबा बाय न'आव उसुख दंबा नों थांग्रोदो आगोल जादो जोंना हायोबा दिनै थांगोन हायाबा गाबोन फुङाव थांगोन जों। होमबा गाबोन फुङाव फैमारदो। औ नङा आगोथियाबो सहैनो हागौ। आगोथिया सहैबा दा हामथारबाय। औ टाइमासो थिनगोन। औ दे होमबालाय आं थांनोसै। दे लोङाबोबा नोङो। मोनसे बावदोंसै फैफिनलाय दे जिरायलाय। नोंथ' गामिखौ खिन्थायाखिसै ना? आंना गामिया माबा कुकटुब बाथाबारि खाथियाव। बाथाबारि ओमफ्राय नोंनिया नामा मा नाम? आंना राहुल बसुमतारी। राहुल बसुमतारी बाथाबारियाव सोंहैबानो मोनगोन दा? मोनगोन। दे होमबा जायखिया जों बाथाबारियाव थांसै। राहुलनि न' राहुल कुमार मिस्ट्रिकमोन दा? औ मिथियो। दे थांदो होमबा। दे होमबालाय फैदो दे। माइनाव हाब सेङाब्रा ओरै फैलाय। सिरि सिराय जालायबाय एसे दामना होदो। सिरिब्लाथाय थानो सुखुवा। ओमफ्राय सिरि लोंनो सुखुवा ना? दामदो एसे जौ खहाबनायनि। खहाबनाय नङा नोमा नोमफा होननायखौलाय दे।
आफा चेम्बारनि खामानिया माबायदि सोलिगासिनो दा अमा चेम्बारनि खामानियाथ' मोजाङै सोलिगासिनो दङ नाथाय माने मोननैसो जिनिस नांबावगौ आरो माबा रलिं चेयार नांबायना आरो पेसेन्टनि थाखाय नों जे माबा नांगोन बेड नांगोन आरो माबा स्टेन्ड नांगोन बेफोरो बे मोननै मोनथामसो दं आरो बिफा दासिमलाय चेम्बार लुनायाव बेसेबां रां खरसा जाखो 10 लाखसो थांबाय 10 लाख आरो बेसेबांसो नांबावगोन 4-5 लाख बेसेबां रां खरसा जाबाय थाथारबाय आयै रां नङाब्ला बोरै जानो हेलौ औ सोर बुंदों आं मिस्टार प्राणेश्वर ब्रह्म नोंथांनाव फन खालामदोंमोन आं बे चिरां डिस्ट्रिक्टनि एसपि आङो नामखौबो खोनादों नाथाय दासिमबो खिन्थु नोंथांजों लोगो मोनलायनाय जायाखै आरो माबा खोथामोन नामा नोंथां आच्चा आं नोंथांखौ लोगो हमनो फैदोंमोन दा नोंथांनि लांगोनानि लामायाव दङ फैदो फै आङो दङ न'आवनो दङ फै आच्चा दे थांबाय दं सोरमोन बिफा जोंनि चिरांनि एसपि बे माने माबा प्राणेश्वर ब्रह्म होननाय फैनो नागिरदों आरो जोंनि लामायावनो दंफैनो फैनो नागिरदों हाबलांनो नागिरदों मानोबा माया सिङाव एसे दा साहाफोर होनांगोन दख'नाफोर गानबाय Đây xe này, xe này. Xe này. Đây. Kim ạ. Thế nào? नोंथांनि न'फ्राथ' मोजाङानो बिदिनोसै नोंथांनि मुंखौथ' खोनाबाय थादों सासे ONGCनि सिनसियार आरो नोंथांनि न'आव आं फैनो सानबाय दंमोन सोलाबाखै गुबुन गुबुनफोरनाव थांबोजोब्बाय आरो समाबो बारा गैलाथ' माने आंहाबो ट्रेन्सफारनि अर्डार तिनसुकियाव हरदों बहुद गोजान जोंनिनो सासेल' फिसाजो दोनथ'दो दे लोंदो Dentro sabe ninguém. सम गैयाबाबो नोंथाङा जे फैदों खोब गाहाम जादों दा नोंथाङा बुंदों थांखि लानानै फैदों थांखियाबा मामोन थांखिया मोनसे गेदेरानोमोन दा आंहाथ' सम गैलाथ' बेहाय डिस्ट्रिक्टआव बेखायनो बे सानसे लास्ट टाइमाव बे थांखिखौ लानानै नोंथांनाव हरखाब फैनाय जादोंमोन माने जोंना न'खराव आंथ' मोनसे डिस्ट्रिक्टनि एसपियानो जाहैबाय आरो आंनि फंबायाबो मोनसे थानानि असि बबे थानानि दा नोंथांमोननि बे चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो बे बिजनि पुलिस स्टेसनावनो बिथाङा असि जानानै दं दा बाथ्राया जाहैबाय बा बिथाङा हाबा जाथ'वाखै दा हाबा जाथ'वाखै नालाय जों बेबायदि सासे माने बिथांजों लोगोरि लोगोरि फोनांनो थाखाय सासे सिख्ला नागिरदों दा आं खोनानो मोन्दों नोंथांनाव बे MBBS फरायबाय थानाय जाया आंनि फंबायजों गोरोबगोन बायदिखौ आं सानदों आरो बेखौ नायगथ' नोंथांनाव आरो एसे
बिदिसिनाफोरखौ खोथाखौथ' खोनानानै मोजां मोनदों दा आजिखालिनि जुगथ' अब्लाबो गथ'फोरनि खोथा जों सोंनोसै सोंनानै गथ'आ हा ना मा बुङो आं खबर हरगोन आरो कन्टेक्ट नाम्बाराथ' दंखाबाय नाम्बाराथ' थाखाबाय मा जेबो बुङाखिसै माने सिरि नों जेबो मिथिया नामा आरे नों खोन्थाब्लासो आं मिथिगोन मा जादों बेलाय बुङो आंखौ एसबिआ गावनि फंबायनि प्रसनि थाखाय नायफैबाय नों मिथिया नामा मा औ दाखालि आइ आफाजों रादाय खालामदों बिदिबालाय नोंलाय माथो सानखो मोनदों आं आइ आफानि सिगाङाव जेबो बाथ्राखौनो बुंनो हायासै औ नोंसोरथ' जाबाय धोनि न'खरनि फिसा बेनिखायनो नोंनि आइ आफायाबो बे धोनि न'खरावनो नोंखौ जुलि हरखादों नङा होनबा नोंनि थाखायनो आंनि जिउआ थेर बेथेर जायोब्ला आं सोरनि मोखांखौ नायनानै थागोन आं सोरनि मोखांखौ नायनानै थागोन आंथ' रादाय होआखैना नों माबा मोनसे खालामदो अनजालि आंहाथ' दा जेबो राहायानो गैया आंबो सानदोंमोन आंनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो नाथाय आइ आफायानो दा नों बिदि सानबायब्ला आंनि बिखाया थेर बेथेर नों बिदि दाबुं बिदिब्ला मा खालामनांगौ अनजालि जों दानो हाबा जानो गोसो गैथ'आ नाथाय जों सानैजों अरायसम खाथियाव थानो लुबैयो औ बेथ' नंगौ बिदिब्ला नों जोंनाव थाफैदो आंनि चेम्बाराव आंखौ हेल्प खालामनो थाखाय जोंहाबो न'आव आंल'सो हारसिं बिदाबो गैया बिब'बो गैया आं हानाय नङा नाथाय मानो आंहाबो न' दं बिमा बिफा दं नोंसो जोंनाव फैनांगोन बिमा बिफायानो आंखौ जोनोम होदों आं बिमा बिफाजोंनो थानानै संसार जानांगोन बिमा बिफाया बालाबारियाव दैदेननाय बायदि आंखौथ' जेरावबो गारनानै खाराखैना आंबो नोंसिनाव गोरजिया थाहैनो आं बुंदों जों सानैबो हाबा जाथ'आ आं नोंखौ गोरजियाबो लाखिनो बुङाखै आं बुंदों आंनि चेम्बाराव नोंनि थाखाय हेल्प नांगौ नों बुजिया नामा एसेबो खोथाया लासैनो बिदिनो जाहैगोन आं हानाय नङा
मुन्दा